Hello everyone, welcome back to mithi YouTube channel. So look for birat gabon ni nojini hai ang nintang sim vlog lanan fibere. Actually ang habani unawhai first time da meeting boro I mean husband jeng hai ma hana Udalguri thangna oंखारदों ओमफ्राय मोनसे खामानि दं आरो बेयावहाय ओमफ्राय मा खामानि दं नोंथांमोनखौ बेखौ आं नेक्स्ट व्लगाव खिन्थागोन ओमफ्राय दिनैनियावहाय बेखौ खिन्थाथ'ला स' बिदिब्ला फैबाय थादो आंजों लोगोसे ओमफ्राय दा लामायाव थाङै थाङैनो नोंथांमोनजों गोबां खोथा सावराय गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय अननाय फिन जासिहरनाय जाबाय स' जोंनिनो सावथुन मुलुगनि सासे एक्ट्रेसनि मोनसे आङो आपडेट लानानै फैलायबाय स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां मोनसे भिडिअखौ आसा खालामबाय नोंथांमोना जोबजासिम नायलांदो लोगोसेनो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो स' लोगोफोर नोंथांमोना आंनि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ माने जोंहा मिथि एक्ट्रेस आब'आ माने मिथिंगा आरो थांफिनबाय आरोना माने बिथाङा माने होनानै होदो आरोना मोनसे भिडिअ स' आब'आ जा मिथि आब'आ बुंनानै होदों आरोना माने गावनि चेनेलाव जेनेबा आंखौ बिदि बुंनांला आंखौ रायनांला आङो नोंसोरजों जा रायजाबाय आं अहाजोबखाबाय बिदि होननानै बुंदों आरोना स' नोंथांमोननिसिम बे भिडिअआ जोबोद माने नायनांगौखौ आं सानो आरोना माने आगोल जाथायाव जालांदोंमोन आरोना आंनि मथेबा स' माने बिथां मिथि एक्ट्रेस आब'आ माने थांफिनबाय स' आब'आ खावलायदों आरोना जाहाथे आंखौ रायनायनि अनगा बोरसो होदों आरो स' मिथि आब' कंग्रेचुलेसन थेवबाबो नाथाय नोंथाङा आरोना माने बिथां मिथि आब'आ माने जा दा थांफिनबाय अननानै रायजोखौ गोजोन संसार जालांदो आब'खौ मोजां मोनदो आरोना मानि थाखाय आंनि बादिबा मोजां मोननायनि जाहोनानो जादों माने आब'मोनाथ' सिगाङावनो आगोलावनो जा जाथाय जालांबाय नाथाय बिदिनो थांफिनदो बिनि थाखाय आं जोबोर मोजां मोनदो स' आब' मिथि एक्ट्रेस नोंखौ आं खावलायनो सानो नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायफ्लांबायदोंबा गाज्रि मोना आरोना माने आब' आं बेखौनो खावलायनो सानो नोंनिया जा आगोलाव जालांबाय बेखौ माने साननायफोरखौ गारनानै स' जोंहा मिथिंगा आरो मोजाङै संसारखौ जालांदो सुखु गोजोन संसाराव जोबोद बारहुंखा फैयो थेवबाबो बेखौ सौसिनानै बिथां एक्ट्रेसआ माने जोंहा संसारखौ मोजाङै जालांनांसिगोन आरोना आं बे मोनसे खावलायनाय जोबोद गोजोननाय मोनदों माने आगोलाव जालांबाय दा मिलायफिननायखौ नुदों जयै थानायखौ नुदों स' नोंथांमोना रुजु रुमुयै रायजो जालांबानो जाबाय स' नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलखौ नायो नोंथांमोना मा कमेन्ट हरनो सानो बे आंनि भिडिअनि गेजेरजों कमेन्ट हरबानो जाबाय Hello everyone, welcome back to mithi YouTube channel. So look for birat gabon ni nojini hai ang nintang vlog lanan faibai आरो actually आं हाबानि उनावहाय first time दा meeting boro I mean husband जों हाय मा होनो उदालगुरि थांनो ओंखारदों ओमफ्राय मोनसे खामानि दं आरो बेयावहाय ओमफ्राय मा खामानि दं नोंथांमोनखौ बेखौ आं नेक्स्ट व्लगाव खिन्थागोन ओमफ्राय दिनैनियावहाय बेखौ खिन्थाथ'ला स' बिदिब्ला फैबाय थादो आंजों लोगोसे ओमफ्राय दा लामायाव थाङैनो नोंथांमोनजों गोबां खोथा सावरायलांनो दं आरो स' फैदो बिदिब्ला थांनोसै लोगोफोर वेलकाम बैक टू माय बरो स्टाफ चैनल लोगोफोर नोंथांमोना बे पिक्चारखौ मैया नुनानै शक जादोंमोन माने बे शुटिं नङा आरोना रियेलसो माने मिथिंगा बर'जों मिथि नार्जारि आब' बिथाङा थांफिनबाय खैराबारियाव स' बिथां सानैया दिनै फार्स्ट टाइम ब्लग लाबोबाय आरोना मिथि नार्जारि आब'नि चेनेलावहाय नोंथांमोना थांनानैबो नायहैनो हागोन आरो नैबे भिडिअखौ नायलांदो अब्लाना बुजिगोन आरोना मा जानाय बिथांमोननि सोमोन्दै नोंथांमोनाथ' जि रायनांगौ रायबायहाय आंखौहाय जि रायजानांगौ रायजाबाय आङो बापरे बाप मा गोसोजों इसिबां रायनो हायो सयथिबो माथो जोंलाय मानसिफोरखौ बिदि रायनो बा गाज्रि कमेन्ट खालामनो गोसोखौनो जाया फैबाय थादो दालांसै ओमफ्राय गोबाङानो सोंदों आरो कमेन्टआवहाय आं फट' मोनसे आपल'ड होदोंमोन नालाय मैया माथो गारलायबाय होनदोंमोन मारै दिनै सिन्दुर लाफिनखो सोरजों हाबा जाफिनखो बिदि आरो बुहुत गोबां खोथा स' फैदो बेखौनो दा गारियाव सावरायलांगोन ना मा बुङो आदै मिथिंगा बर' मा बुङो गोबाङानो कुइसन सोंदोंमोन नालाय गारलायनाया मा जाखो एक्चुअली नोंथांमोना सोरबा जोंनि खुगानिफ्राय खोनादोंमोन जानो जों गारलायबाय बिदि होननानै खोनायाखैना अब्ला माने बेलेगनि खोथा खोनानानै बा बेलेगनि भिडिअ नायनानै मानसिखौ जास्ट खालामनो नाङा आरो एक्चुअली जों साननैसो आलग दंथ'योमोन माने गोबां माने गेजेराव प्रब्लेम जानानै थांबाय बिदिनो बिराद प्रब्लेम आरो माने बुंनो थाङा बेफोर गासिबो खोथाखौ आं शेयार खालामजाया स' दा ओमफ्राय गोबां प्रब्लेमाव दंमोन नाथाय खैथामान भिडिअ क्रिएटरफ्रा आरो जेनेबा क्रिएटरफोरखौनो बुंबाय आङो खायसेयानो बांसिनानो फुल डिटेल्सखौ मिन्थिया गारा गोबां भिडिअ बानायदों आंबो नुबाय थादों बाट बेफोरखौ रिप्लाइ होनो गोसो गैयामोन आरोखि माने गोबां मेन्टेलि डिप्रेसनाव दंमोन नोंथांमोनजों
जों खायसेजों गोबां रायजानाय बा इथिंजाय फेमिलि प्रब्लेम बिथिंजाय गोसोथोलायनायनि टेनसन नङा होमबा बेनिखायनो गोबां माने सानगौ हायै माबायाव दंमोन आरो लैथोआव गब'नानै दंमोन आरोखि ओमफ्राय भिडिअ लाबोनो हायाखै फेस खालामनो हायाखै मेन्टेलियाबो स्ट्रं जायाखैमोन स' बिनिखायनो गोबां टाइम लाबाय ओमफ्राय दा बेसेथो बेबायदि सिन्था खालामनानै थाबाय थानो नङा होमबा बाट देसै लाइफआव जि जायो मोजांनि थाखायनो जायो आरो जि जायो गासिबो जानो गोनां एक्चुअलि लिरनाबो फैखायो जानो हागौ आरो बा गाव खालामनानै लायो नामा बेखौ मिथिला आङो दै बेखौ आं बुंनो हाला बाट दा जि जाबाय बेखौनो सानसै अराय सम मोजाङै थानांगौ आरो अराय सम बोर सारस्रि हरदो बेखौ रायजालायगोन दा र' जि जाबाय जानानै थांबाय आरो दा पास्ट लाइफखौ अलरेडि टटेलि बावगारनानै जोङो प्रेजेन्टखौहाय मोजाङैनो मा होनोमोनलाय बेखौ माने सौसिलांनो नाजानोसै आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो बिदि रायबाय थानो नांला जोंखौहाय जाबाय बहुद रायखाबाय नोंसोरो एसे बोरसो हरदो एबार हायोबा ओमफ्राय माने मा होनो बांसिनानो जेबो खोथाखौ डिटेल्स मिन्थिया गारा गोबाङानो गोबां खोथा बुङो गोबां रायो बेफोरबायदि आरो बिदिथ' नङा मानोना एसे सानग्रोना लानांगौ डिटेल्सखौ मिन्थिना लाग्रोनांगौ सोरबाया जोंनि न'खराव फैनानै सोरबो सोंफैदों जानो सोंफैयाखैना मा जामारदों मा जायाखै ओरैनो जानला मेनला खायसेया बिदिनो भिडिअ बानायलाबायदों बेफोरखौनो माने मा होनो नोंगौ साननानै रायदों गोबाङानो आरो बिराद गाज्रि कमेन्ट आरो मा होनबावनो माबे गोसोजों बेबायदि कमेन्ट खालामो आयौ साननोनो हाया आरो कुछ बोली क्या क्या बेसेरा बेबो रायजा अन्थावबाथ' माने रायजाफेरनो मोनाखैमोन बेयो मिथिबाय माबा मोनसे ग्रह नांबाय आरो जोंनि लाइफआवहाय ओंखायनो रायजानांगौ जाबाय जेबो नंला नोंथांमोना सापर्ट खालामदो सिगां जेरै सापर्ट खालामोमोन सिगां जेरै अनोमोन बेफोरबायदिनो अनलां गारलायबाय होनदोंमोन मारै दिनै सिन्दुर लाफिनखो सोरजों हाबा जाफिनखो बिदि आरो बुहुत गोबां खोथा एक्चुअलि नोंथांमोना सोरबा जोंनि खुगानिफ्राय खोनादोंमोन जानो जे जों गारलायबाय बिदि होननानै खोनायाखैना अब्ला माने बेलेगनि खोथा खोनानानै बा बेलेगनि भिडिअ नायनानै मानसिखौ जास्ट खालामनो नाङा आरो बाट दा जि जाबाय बेखौनो सानसै अराय सम मोजाङै थानांगौ आरो अराय सम बोर सारस्रि हरदो माने सौसिलांनो नाजानोसै आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो बिदि रायबाय थानो नांला जोंखौहाय जाबाय बहुद रायखाबाय नोंसोरो एसे बोरसो हरदो एबार हायोबा ओमफ्राय मोनसे खोथा आरो जोंना दा मा होनो इसिनि खैराबारि गामियावहाय बिदि बर'नि नियम खालामनाय जाथ'वाखै खालामगोन साननैसो उनावहाय जोंहा आरो दा फैसा सैसानि प्रब्लेमबो जानानै दं नालाय एसे फैसाफोरबो जोबजोब्बाय ओंखायनो दा फैसा एसे जमायफिननानै माने एफोर नियम बा पार्टिखौ होनाय जासिगोन आरो ओमफ्राय हाबाथ' जों बिदि गिदिर खुंबाय थाला नामा नांगौबा हाबा गिदिर फैसाखौ जों बेरायनोसै गाइस भिडिअआ बेनोमोन आरोना स' जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोसे बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय